हेलो लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय लोगोफोरनि दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नै जों दायो थांनो ओंखारदों सिमलायाव आरो जोंनि बिजावजालिफोरबो थांगोन जों मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप खुलिदों नालाय गोदानहाय ओमफ्राय बेनिनो सेल सिस्टेम बानायनो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नै जोंहा न'आ ओरैबायदि गोजान गोथौआवसो नालाय ओमफ्राय दायो आं गामि गेजेराव हारसिं थाबायनानै थांगासिनो आरो ओमफ्राय आब'मोना लामायाव नेगासिनो आरो ओमफ्राय जों दायो थांनोसै स्कुटिजों थांनो हायाना अखा हानायखाय ओमफ्राय बिलबिलिजों थांसै होननानै रायलायनायखाय दायो आङो थाबायनानै थांगासिनो आरो ओमफ्राय लोगोफोर मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो आं दायो थांबाय थानोसै ओमफ्राय थांबाय थानायनि गेजेरावनो आखायाव जि गेदेर थाम्फैया अरना होनानै बुथारब्रबलायबाय आं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनि जोङो जोंनि गामि खाथिनि सकआवहाय सासे मानसिखौ दसे नेथ'नानै ओमफ्राय डाइरेक्ट मोनहैनायाव भिडिअ लानाय जाबाय आरो नै ओमफ्राय बेयाव आइया जोंनि ग्रुपनि नामखौ लिरनानै होदों आरो बे जोंनि बिखुनजोसो जाहैदों लोगोफोर ओमफ्राय नै सिमला कलेज हाई सेकेन्डारि कलेज पुलिस थाना खाथियाव आरो ओमफ्राय जों बेखौ होना फैनानै आरो बाजाराव माने आब'आ खुन्दुं लायनो होननायखाय जोङो दायो बाजाराव थांगासिनो आरो हाबनो लोगोफोर ओमफ्राय मा होनो बे आइफनावहाय भिडिअ लानानै इडिट बानायनानै इउटुबाव होयोबाथाय माने रायज्लायनाया थानो नागिरा आरो ओमफ्राय दिनैनिया थायोना थाया मिथिला लोगोफोर मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बिदिनो लागासिनो दानो नागिरदों जोंलाय जि नागिरदों जिबो दानो नांगौ नामा आरो ओमफ्राय लोगोफोरनि जों दायो खुन्दुं लाना फैखांनानै आब'आ माने फिसाजोनो गस्ला नायदोंमोन आरो ओमफ्राय जोंबो नायदोंमोन ओमफ्राय जोङो बारा मोजां मोनिलाय लाबोआसै बेनि उनावहाय माने ग्रुपआव ज' बेग मोनसे बायनानै लानो होननानै नैबेखौ लानाय जाबाय आरोना लोगोफोर बेलेगाव मानिबा खामानिफोर ओंखारो नालाय ग्रुप गोदान दानाय ओमफ्राय बेवहायनो फैसाफोर एसे सोनानै लानो होननानै ओमफ्राय नै जोङो दायो बेगखौ लाखांनानै देलायग्रा बायनो होननायखाय जोङो देलायनो एसे बायनोसै होननानै ओंखारलांबाय बेनि उनाव बाजार खालामखांनानै नैबे आब'आ माने एसे लोमजादोंमोन ओमफ्राय हमिय' मुलि लायनो होनना थांनायखौ दसे नेबाय आरो लोगोफोर ओमफ्राय भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बिजावजालि सासे बिखुनजो सासे आरो साथा लानाया बिखुनजोसो दे ओरैनो दाहाय मा गगा मोननाय बोथोराव गगा मोनखायो हामा बिदिना अ जों खिना जोंना जायगाया बावदां रोङा आङा नोंनिया माबायाव मार मोजां जादों हाबनो मासे जेबो गयोखायो नालाय हाबाबा आं इनिया हाबदों आंनाव रदै सोना खाथियाव माइ हाबदो माला फैखाहाय औ सालाय जाबाय दे ओइ नाया इसोरो आंनि हेलौ गासिमोन मा खालामहांदों नोंसोर दा सा गुदुं गुदुं अखा बोथोरनि नेगासिनो बेसेबा गुदुं गुदुं सावना दोनदो जों बिजावजालि साथाम ओमफ्राय बिखुनजो सासेल' बिखुनजो सिख्ला आइ सिख्ला बेंग्रा लिडार नै बेयो प्रेसिडेन्ट आं मा ओमफ्राय सेक्रेटारि मोनसे मोसानायाव होननाया जामारबायना जोङो माबा बानायदोंमोन ना जोङो जामारबाय ओमफ्राय हालमाजिया दिबानिमोनलाय आं आलु थाफाग्रा हालमाजि दानिया हालमाजि नांलायाहाय ना साइकेलजों लेंनायसो लानांगोन नोंखौ साइकेलजों लेंग्रा आङो साइकेल गंसे बायना नांगोन आंनो नेट नाङा ना दानिया मबाइलफोराव गथ'फोर लोंहाय साहा गुदुङा खामहोनाय मबा लोंनोसै नामा स्लपनो दे लों मेथाइ गैयालासिनो गुदुं हाखायो ओइ आइनिखि खोमसि नुयो नै खिरास्रां नुयो फार्स्ट ग्रुपनि जागायबाय दिनै आमथाम थाखाय दिनै आमथाम थाखाबाय थादो ग्रुपआबो माबानिया नाङा एक्स'निया देरस'नि लायबाबो नांदोंहाय नोंगो माबा लाबोबायना ओइ नों मबाइल लाबायहाय जों जाग्रोनोसै बेहाय जाहाय जा सामब्राम आलु जालायगोन दा आलुआनो मा बन गैया नों जाया जागोन मानो जाया बावबाय खोमा
미친아 먹어. 알로와는 thì hay đi lên sàn đi sân này là gì nó rất là bye bye thằng đó guys mình này ra không có ra phía trước là không bắt đây